दिनै 31 जुलाइ बे 31 जुलाइआव नोंथांमोना नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि भार्सेस बड'लेण्ड एफसिनि मेट्सनि फ्रि पासखौ बाक्सानिया बरमा स्टेडियामाव मोनगोन आरो बिदिनो अदालगुरिनिया अदालगुरि स्टेडियामाव आरो तामुलपुरनिया तामुलपुर स्पर्ट्स एसोसिएशन बेयाव नोंथांमोना बे फ्रि पासखौ मोननो हागोन। नोंथांमोना दिनै जायफ्रा मोनाखै बे जायगाफ्राव थांनानै टिकेटखौ लाहैनो हागोन। आं बेखिनिखौ नोंथांमोननो बुंबाय। हेलौ फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, दिनै आं जारा फाग्लाया नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो नायलांगोन होननानै। दानिया लोगो नोंथांमोना टिकेटखौ मोननो हागोन ना हायाखै? आं खिन्थु टिकेटखौ मोननो हाबाय। आं क'क्राझार KDSA निफ्राय टिकेटखौ मोननो हादों। दा नोंथांमोनाबो ओजों फारसेनिया क'क्राझारनि KDSA आव नोंथांमोना खबर ला। सोरबाफोर मोनबायबाथ' मोजांनि बाथ्रा नङा होमबा? सोरबाफोर मोनाखैबा बेयाव थांनानै अफिसाव थांनानै खबर लाहैबानो जाबाय। आरो बेयाव मोनथाराब्लाबो नोंथांमोना गोसो बायनो नाङा। नोंथांमोना खेला दिना मर्निं सेसनाव नोंथांमोना मोननोबो हागौ। बेखौ नोंथांमोना एसे सोंदावबाय था। बा बेयाव KDSA आव मोनाबानो माने मोननाय नंला बा आं खेलाखौ नुनाय नंला बिदि नङा। नोंथांमोना बेयाव मोनाब्लाबो मोननो हागौ उनाव। दा लोगो नोंथांमोन खेलायाथ' 1 तारिखैसो नङा होमबा? गाबोन 31आव नोंथांमोना बे टिकेटखौ एसे सं दानबाय था। 31आवबो मोनगोन नोंथांमोना। बिदिनो नोंथांमोन खेलायाथ' हिटआ जाखासिगोन नङा होमबा? आरो जों जि मेट्सखौ जोङो बांसिन नायनो लुगैदों बे मेट्सखौनो जोङो फ्रि पासआवनो जोङो नायनो मोनसिगोन। बे जोंनि बांसिन माने खाफाल गोनां होननानै जोङो बुंनांगोन। दा जोंहा बड'लेण्ड एफसि होनब्लाथाय जोंना थैयानो गोदौखांखायो नङा होमबा? जों बड'लेण्डआ देरहानाय माने जों देरहानाय ना बिदि आरो। ओंखायनो जोङो बिराद सापर्ट होयो आरो जाहाथे बर'फोरा नाम जायो, बड'लेण्डआ नाम जायो ना। बड'लेण्डनि मुङा जेरावबो गोसारो। बड'लेण्डआवबो जे मोजां गेलेगिरि दङ बेखौ जेरावबो मिथिनानै मोनो। दा बेखौ जोङो बिराद हास्थायो, लुबैयो। ओंखायनो जोङो बड'लेण्ड एफसिखौ अनसायो। बिदिनो अनसायनांगोन लोगोफोर। आरो जोङो अनसायोखायनो जों मोजां मोनोखायनो जोङो मा खेलाखौ नायनो दिनै माने गोबां टिकेट लानो आवगायदों बा टिकेटखौ जोङो जेरैखि जाया मोननो लुगैदों। दा नुदों क'क्राझारनि KDSA बे हस्टेलावथ' गोबां माने गोलाव लाइन जालायनायखौ नुदों आरो। दा बे हिसाबै जोंनि गासैबो फुटबल गेलेनाय मोजां मोनग्राफ्रा जोङो खेलाखौ नायनो लुगैदों आरो नायथारगोन बेखौ जोङो मिथिनानै मोनबाय। लोगो नोंथांमोन मेट्सनि उनावबो भिडिअ लाबोबावगोन आरो मेट्सखौबो आङो एसेबाबो आङो एक्सप्लर बानायनो नाजागोन। आरो बेबायदिनो आङो मेट्सनि ओरै बाहेरायाव माबायदि बाहेरनि परिबेकखौ सिटुवेसनखौ आङो एक्सप्लर बानायनो नाजागोन। दा नोंथांमोना आंनि चेनेलाव एसेबाबो नुनो मोनगोन। दा नोंथांमोना खेला जोबनायनि उनावबो नोंथांमोना आंनि चेनेलाव फैनानै भिडिअखौ नायबानो जाबाय। दा नोंथांमोन खेलायाथ' हिटआ जाखासिगोन नङा होमबा? नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि भार्सेस बड'लेण्ड एफसि। जेरैखि जाया जोंहा बड'लेण्ड एफसिया देरहाथारनांगौ। दा गेलेगिरि बिथांमोननिसिमबो जोङो जोबोद माने जोङो थुलुंगा बावहरो आरो नोंथांमोना जेबो डाउन जानो नाङा, जेबो डाउट जानो नाङा। फुरा खेलाखौ गोसो होसारनानै गेले आरो जेरैखि जाया देरहानो नाजा नङा होमबा? दा जोंहाथ' एबार कचआथ' सिगांनियानो। बे सिगांनि कचआ जेरैबायदि बड'लेण्ड एफसिखौ दैदेनदोंमोन बेबायदि दैदेनगोन बा सिगांनि खेलायाव बड'लेण्ड एफसिया मोजां पारफरमेन्स होनो हादों, बे बारावबो होनो हाखागोन बेखौ जोङो एसे मिजिं थियो आरो माने जों बेखौ एसे आसा खालामहरो। दा लोगो नोंथांमोन अब्ला नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि बे टिमाबोथ' गोराखायानो नङा होमबा? बेखौ आं बारा बुंलायला। सिगाङावबो बेनि सोमोन्दै आं एसे बाथ्रा बुंखांनाय जाबाय। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिया माबायदि टिम बेखौ बुंलायला। खिन्थु जोंहा बड'लेण्डआबो खम नङा। बड'लेण्ड एफसियाबो जोबोद स्ट्रं मोनसे टिम बेयो।
दा एबार गोदान प्लेयार फैबावबाय बांसिन स्ट्रंआ जागोन बेखौ जों आसा खालामदों आरो खेलाया एबार साबसिन जागोन बेखौ जों आसा खालामदों। दा लोगो नोंथांमोन जायफ्रा बड'लेण्ड एफसिनि जानानै गेलेयो बा गेलेगोन बिथांमोनखौ जोङो उपेक्षा बावहरबाय नङा होमबा, गाहाम हामलाय हरबाय जाहाथे मोजाङै गेलेयो आरो देरहानाय बायदि गेलेयो ना बेखौ। दा लोगो नोंथांमोन जोङो बिदिनो ज' थांलायनांसिगोन, ज' फैलायनांसिगोन। ट्रेनजोंबो थांजागोन नोंथांमोना। ट्रेनजों थाङोब्ला बे मानास राइन' इन्टारसिटि बेफोर दंखासै, बेफोरखौ फुङावनो मोनो। दा बेफोराव नोंथांमोना गाखोनानै फैनो हागोन आरो पल्टन बाजारसिम। पल्टन बाजारनिफ्राय ओरै खानापारासिम थांनानै ओरै सोनाबखैजा एसे दावखोबानो स्टेडियामखौ मोनहैगोन आरो जायफ्रा बासजों फैयो बा कारजों फैयो बिथांमोना ओरै जालुकबारिजों सिदायै थांबानो मोनहैखागोन आरो जालुकबारि बारनानै सिदायै थांबानो मोनहैगोन। दा जेखियानो जादोला लोगो नोंथांमोन फैफिननायावथ' एसे खस्थ'आ जाखागोन, जानाया हुरमुर जागोन आरो मोनागोनबो नालाय। दा ओंखायनो जोङो मोजाङै थांलायदो मोजाङै फैलायदो ना। जायजों थांदों बेजोंनो फैफिननायावबो फैफिनबानो जाबाय नोंथांमोना। आरो माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला नङा होमबा बेयाव माबा मोनसे माबाया ओंखारगोन, समाधाना ओंखारगोन। दा नोंथांमोना जेबो गिनो नाङा बा डाउट जानो नाङा एसे गोजान नङा होमबा माबोरै फैगोन मागोन बेबायदि साननो नाङा लोगो नोंथांमोन। नोंथांमोना खेलायाव फैदो नङा होमबा, बयबो लैहोर फैदो। जों बयबो लैहोर थांलायनानै जोङो बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट हैनोसै नङा होमबा, खेलाखौ नायनोसै, बेनोसै। दा लोगो नोंथांमोन अब्ला दिनैनि थाखाय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। उननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन बेखौ आसा खालामबाय। गोजोन्थों।